15 आरो 16 खालार खालि दिल्लीयाव जानो गोनां जि बड'लेण्ड महत्सब बेनि थाखाय बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादनि जिखिनि नाजानाय, बे नाजानाया इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जाफुंलांगोन आरो इयुनाव बिथांमोननि नाजानाय आरो मावनाय आरो बिथांमोननि थांखि आरो नोजोर आरो सान्थौ आरो सानस्रिया मोनसे आबुं महर मोनगोन होननानै जों सानना लानो हायो। मानो होनोबाथाय जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखांनो थाखाय बा मोनसे थाजोर सोलायनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादा जोनोमनि उननिफ्रायनो अरायसमबो नाजाबोबाय थादों आरो देग्लाय बोसोरनि 15 आरो 16 खालार खालि दिल्लीयाव जानो गोनां जि बड'लेण्ड महत्सब, बे बड'लेण्ड महत्सबआ गुबुन सिगांफोराव गुबुन हाबाफारिखौ लानानै जिखिनि फालिबोबाय थानाय हाबाफारिफोर, बे हाबाफारिनिख्रुइ मोनसे आलादा रोखोमनि जागोन होननानै जों साननानै लानो हायो। मानो होनबाथाय बेवहाय जोंनि बर'नि जिखिनि GI टेग मोननाय मुवा बेसादफोर आरो जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि आसार खान्थिफोरखौ लानानै गासै बुहुमनि सुबुंफोरखौ लेंहरनायनि गेजेरजों बेखौ मोनसे दिन्थिफुंनाय जागोन। जाय दिन्थिफुंनायाव जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बाहागो लानायनि अनगायैबो गुबुन लेभेलनि जिखिनि मन्त्रि बा राजखान्थियारि बिबानगिरिफोरजों लोगोसे थुनलाइयारि दैदेनगिरिफोर, हारिमु दैदेनगिरिफोर आरो माखासे बिजिरसंगिरि बिथांमोना नैबे महत्सबआव बाहागो लागोन। आसा खालामो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बाहागो लानो हानाय गासैबो सुबुंफोरा बेवहाय मोजां थांनायजों लोगोसे बिथांमोननि जिखिनि थांखि आरो नोजोर, बे थांखि नोजोरा जाफुंगोन आरो लोगोसे बर' हारिया बा बर' हारिनि आसार खान्थिफोरा बुहुमाव अरायसमबो गेवलांसारनानै थागोन, बेखौ जों मिजिं खालामनो हायो। गोजोन्थों।